आज भोले की मस्ती में झूम है आज सावन की मस्ती में झूम दाउखा गारां सोनाबा दाउखा गारां आरोना बल काबरिया बलबमसो बलबमनि समय दाथ' खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानिव्लग इउटुब चेनेल थामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माइ जिब फगवान महरला सोनाफोर दामगै एमफ्राय ब्लग्सखौ फुरा जिबो नायलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो समबार बाराय बलबम बयनिसिमबो आखायाव बिबार लानानै नोंथांमोनखौ बरायहरबाय आरोना बलबम स्टार्टिंनि माखासे समबाराथ' थांबायानो जोंना ओमफ्राय दिनै समबारावसो आङो साथि बाथि लागायनोसै आरोना बुहुत गोबावानो जाबायमोन आवाथि सावखांबाय बिस्राबो बेनिफ्राय मन्दिराव थांनानै जेरावबो दै लोंनाय जायासै न'आवनो शिव बाबाखौ एसे सान्थि लुनानै होनोसै आङो बेनिफ्राय मा होनो लास्ट समबारावसो जोङो मन्दिराव थांनो होननानै सानबाय आरोना दा थांनायानो जायाखिसै जोंना जोंबो गुर लाखार ओरै थांलाय ओरै फैलाय माने टाइमिङानो एसेबो मिलायहोनो हायाखिसै लोगोसे आवाथि सावथ'वाखैमोनबो जाहैबाय स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगसाव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो आरोना एबारना जाहैबाय उदैनि आदाराव जोंहा पहा ना फिफा फार्स्ट टाइम पहा आंथ' जाफेराखै बिथाङा गावनो एवदों जानाय नाय होननानै आं फार्स्टजों जालायजाखाय माबायनानै नों माइदि मोनदों बा गोथावथ' होनदों मबाइलफ्रावथ' पहा बहुद खोनायो मिथिया बादाम होलायलायनाय आरो गोथावथ' बादाम होलायलायनानै गोथावानो मोनजादों टमेट' होनाय नुयो आङो टमेट' गैया जोंहा मालाय बानायनाय मालाय बिदि गोदान रेसिपि मोनजाबा एकदम गोसोआ थाजिम मोनलायो आरोना आंहा गेजेर गाव बानायनानै बेसेबां जानो जायोना जाफेराखै आं बानायनानै पहा गोथाव जानानै लागोनसै साहायाबो दुंबाय ओमफ्राय अके सिराखौ सामब्राम हादो फानलु एसे हादो सामब्राम एसे हादो हालदै हादो ओमफ्राय एवबोदोब्रा दालि सरनाय बादि पहाखौ सिराखौ हालदैखौ बेयाव होखा एवनायावनो जागोन दे बादाम थाबालाय मोजां जायो फिसालाया गाबोनबो टिफिनाव एवना हरजालायो गोथाव मोनथारदों ब्रेकफास्टखौसो हेभि खालामनांगौ गासिगाराङाथ' बिमा बुरै बाबाया जाखाबाय खोना फिसाजोआबो थालिरखौ जायो जोंना लेथेर फेथेरसो ओमफ्राय मिथिगौ आङो दाबसेयाव खिथु थांफायोबा बिराद खामानि जायो होननानै थेवबाबो थांफायो नायदो बे साजाखौ मोनगोन होननानै मिथिखायो गेरेन्टि दङ थेवबो बे साजाखौ रुजुननानै लानो थाखाय थैयारिसो आरोना ओमफ्राय दाखालि गुवाहाटियाव थांनायनि भिडिअ होनायावहाय सासेयाबो बिराद मोजां कमेन्ट हरदों फौजिफोरनि जिबना थान्दा गरमजों खोथा गैमारा आगै मा होनो सुथिजोंसो खोथा होना नंमारगौबो अखा हादों थाङा होननानै थाबाबो जाया अखा हादों मावा होननानै थाबाबो जाया सुथिजोंसो खोथा नंमारगौ थान्दा गरमजों खुनु लोब्बा गैया आरो बुंनो थाङोबा फौजि लाइफल' नङा बयनिबो जिबनावनो बिदिनो फैसा थाखायाबो मेटार खालामो नालाय फैसा थाखा थाबासो ओंखारफानो हायो ओंखारनो हायो थांनो हायो फैनो हायो थान्दा गरमखौ मारगुलि आरोना बोथोरालाय मा सोलिबाय थाखागोन होननाय बायदि बाट एखमबा बोथोरा मोजां नङा थाङा माया बिदि जायो खिन्थु गासिबो बिदि नङा एखमबा समाव बोथोरा खुनु मेटार खालामा जों बादिनि थाखायथ' आंनि थाखायथ' बोथोरा मेटार खालामा आरो खिन्थु बुंगोन आरो बिराद गरम मानो फैफ्रांनाय साननाय फैयो मानसिफ्रालाय आरो मा ना बेयाव थाबा बिनि मोजां बेयाव थाबा बिनि मोजां बिदि साननाय थाखायो बाट बेफोरखौ इगनर मारिनानैबाबो जोङो हम साथ हे होननाय बादिसो जालाय जाखायनि उनाव आदाराबो मोनबाय पटल भाजि दालि ओंख्रि फान्थाव भाजासो आरोना ओमफ्राय नायसै आयौ एफा बुरजा नायो नारजि बिसिया नारजि ओंख्रि संनो रोङा लानानै फैनांबाय आं जानोबो हाया बे बुस्थुखौ ओमफ्राय गावबो बारा जाखाया एसेल' लाबोनो जायो बिफा माने एफा बुरजा लाबोखो एसेयाव बेसेबांनि बिलाय 100नि नारजिसो बायनानै लाबोबाय फाबसो नागालासिनो संनानै जाखांबा गावबो बारा जाखायाबो दाहाय लोगोसेनो ओमफ्राय मलायबो लाबोफादोंमोन गिलाससे बेखौनो बिमा फिसा साथामजों रानबाय गैला मा आंनावबो
बिमानोबो थोआ फिसानोबो थोआ बे नारजिखौ जाजोबनांगौबो दंसैहाय सानैजों सानैल' जानो नालाय रुमाव नारजिखौनो संनाय जाया आंथ' आज पर्यन्त आधा खुरैखौनो नारजिखौ आं फोजोबनो हाफेराखै आरोना एसेल' जानो हाखायो दावले रे नाहरारे माबाराखौ आं बिदि बुंदों आं संनो रोङा होननानै लाखाबायना माने आंखौ बिदि रायबावदोंसो गासिबोनि सिगाङाव आंखौ बिदि रायबावबायसो आरो बियो नाहर माबा मा रायलाय आङो संनो रोंखायाबो आरो आं जानायावबो इन्ट्रेस्ट गैया नालाय गावबो बारा जाखायाबो दाहाय ओमफ्राय मा होनो जानो लुबैथारदोंबा संगौमोन ना आङो जादा जानोबोथ' मोजां मोजां बर'फोरनि संनाय भिडिअ दङ नायनानै संनो रोंगौमोन जाखाया आरो सानैनि नारजियालाय बेसेबां गोथाव जानो बायनानै लाबोबाय आरो एसे जि अफान होबाय आंखौ माला संफेरनाय होननानै मालाबा गथि गथि लाइभ प्रुफ संनानै जाहोगोन आं बेसेबां जायो थुसो लुफाव जाहोगोन आंखौ बिदि बुंदोंना बियो गावनो बारा जाखाया ओंखायनो आंबो संफेरखायाखै आरोना आरो आहाथ' गोखाखौ हाखायानो मिरामिस ओंख्रि नालाय ओमफ्राय जोङो दिनै एकदम बायदिसिना आइटेम बानायगासिनो दं आरोना थाइबें बुट बेजोंसो सेब जागोन आङो आहाथ' फान्थाव भाजा ओमफ्राय बेखौ होनबानो जायो दालि सालि नांलायला आरोखि जायो संखैलाबाखै नों थोरसिनि महरा ओमफ्राय माने 5 लिटार बायदि जाजोबगोन जोंना नारजिया ओमफ्राय नायो रायजोफोरा आंखौ होननाया नारजि ओंख्रि जायानो नै जायोमोन आगोलाव दा एसे खम खालामदों मालाय बेफोर ओंख्रि गोखा गोखै सिम्पोल जायो मालाय दालि सालिफोरखौ ओमफ्राय आंबो दा बेखौनो फोजोबनो हानाय नङा आरोना नारजि ओंख्रिफोरालाय मा होनो गोबावजों खनसे जानो नालाय गोदोनिफ्रायनो आंथ' जाखायामोन गोदो आरो आइनिखौथ' जानो हाखाया ओरैबादि गोखा संखायो गावसोर जायोमोन आरो ओमफ्राय बे बाजै हटेलफोरनिखौ एसे जानो हायो बिसोर गोखाखौ बहुद खम होयो आरो जोंना बिखुनजो बिमायाबो गोखाखौ खम होयो बेखौ एसे जानो हायो ओमफ्राय मोनथो सङोना आं गोबावजों ओंखायनो मालाय गावसोरसो संनानै जाखायो आरो ओमफ्राय आं एसे जाखानायल' आङो आलदा ओंख्रि नांखागौ ओंखायनो सङो गावखौ बारा जाखाया मालाबा संना होना थेवबाबो ओमफ्राय सनाफोर निमाहा होदो ब्रुं आङो नै खोमसिलायबासो ब्लग्सखौ स्टार्ट खालामफिनबाय आरोना होनबायसै बिदिनो मैयानि सानसे थोलोनि मेंनायखौ दिनै सुफुंबाय आरोना बेलासियाव माने जों फुरा फुरि रेस्ट लाबाय उन्दुबाय सोरबाथ' दाबो बिसिनायावसो दंबावो आरोना ओमफ्राय सा लोंसै होननानै एसे फ्रेस जानो थाखाय खिन्थु मोनागुलायबाय आरो माने दिनैनि दिना बिदिनो थांबाय होननानै आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आरोना सोरबाथ' दाबो हनै सिखारनो रोंबावाखैसो खावब्लिब्लिसो उन्दुनानै दंबावो ओमफ्राय बेहाबो बिसिनायावनो दङमोन दासो नोंखायखौनो दसे लेखा फरायनोसै होनबाय प्रजेक्टखौ खालार होफ्लाफिनबाय आरोना बाबा बा दे ससियेल प्रजेक्ट आरोना ग्रिनलेण्ड बानायनांगौआ दाख्लै अस्त्र पस्त्र लाबाय बिफाया हेल्प खालामबाय गावसोरनो मा सिथाबखो मा माखो आंहाथ' फिसाजोखौ लानो एसे साइडआव थाबाय रेस्ट लानो सानबाबो बिदिनो बांद्राय रेस्ट मोना उन्दैनि जुजिनो थेवबाबो एसे लाबाय आरो मोनबाय एसे मोजां मोनबाय ओमफ्राय मेंगाया जाबाय थायो अब्लाबो सानसे मानि मेंनाय ना बेनि सिगाङाव होखादों आङो मानो मेंदों सोरबाफोर बे भिडिअखौ गोदान नायफ्लांदोंबा आरोना अननानै नायबानो जाबाय आरो जायफोरा बेनि सिगां ब्लग्सखौ नायखांबाय मिन्थिखासिगोन आब'आ मानो मेंदों बे फाग्लिया मानो मेंदों आरोना बेनिफ्राय सोरबाफोर बिसास खालामनाय नङा दहाय आंखौ होनलायनाया माला संफैनायनो होननानै बेनि नारजि ओंख्रियानो ओरैनो गोदैसोनानै दं आरोना आङो जाखिनि जादों एसे जादों गाव गोदि जादों बिदिनो ओरैनो एदावदों आंखौ नोंथांमोना खोनानानै गाज्रि मोननाङा आरोना बिसिया संनानै जाहोफेराखै बिसिया बिदि होनगुलायबाय होननानै गाव जुदि जानो इन्ट्रेस्टेडबा आं रोंलागि दा सोलोंनानैबो संनानै होगोन थेवब्लाबो मालाबा ट्राइ खालामनानैबो संनानै होगोन आरोना आङो संफेराखै संनाया आंबो फाग्लिखासो माने गोदो आइमोनहा संबाबो माने गोबावजों खनसे संनाय नालाय मालाय आइया गावनो हेभि संखायोमोन आरोना जोंखौ दांनो होआमोन बे बुस्थुखौ आरो आं बेखौ जाखाया नालाय गावसोर अमाजों मा होनो नारजि जायोबा जोंहा अमाजों लाव अमाजों आलु अमाजों टमेट' बेफोरबायदिसो जायोमोन आदा आं आगै साथामबो जों जायामोन दा बिसोर सानैया रायखस बादि जाफिनबायनो मालाय आदाजों आगैजों ओमफ्राय आंहा दासिमबो बे गोखायाव माने रायखस बादि सोनो हायाखै आरोना अब्ला मालाबा ट्राइ खालामोन आं बिथांनो साम'सजों जादों साम'सजों जादों आरोना नुनो हागौ ब्लग्सआवहाय खारै बरा ना खारै खम ना मारै सङो आरोना
एनिवे सनाफोर बे ब्लग्सखौ आं गुसुङैनो दोनगोन मानो होनबा बिनि सिगां ब्लग्सा एसे गोलावानो जादों सानसेनि ट्रेभेल खालामनाय नालाय ब्लग्सा गोलाव जादों आं माखौ दाननो माखौ मानो जानानै बुहुदखौनो दानदोंआनो अब्लाबो माने बेखिनिखौ आं मेम'रि हिसाबै दोनसै होननानै बेखौबो गोलावैनो दोनबाय आरो ना नङाबा आं ब्लग्सखौ एथबां गोलाव खालामखाया 11-12 मिनिटनि आंना बारा गोलाव जाखाया ब्लग्सा आरो बेखौ हानायमानि गुसुं दोननोसै एखमबा गुसुं एखमबा गोलाव आरो ना गाज्रि मोननांला जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ साहा लोंनानै लेक्सार होबावबायसो आङो नै सनाफोर बाय बाय